आं खाम दामनाया रोनो सेन्द्रि बागुरुम्बा मोसाबायनाया बैसागु दमासिनि रिंसारनाय देंखोआव गुबुनारि हारिमुसो जायगा मोनलांबाय। राजुन नार्जारिया खेबनै बैसागु फालिगोन। देरहानाय आरो थाखानाय बर'नि हारिमु बायदि जेन्नायनिबो बैसागु फालि, देरहानायनिल' जानो हाया, जेन्नायनिबो फालि बैसागु। 12 मासाव 12 बार बैसागु फालि बुंनांगौ जेबो गैया। राजुन नार्जारि लालायनानै भिडिअ खालामनानै मोसादों। फोसावदों जोंनि इपिपिएल कर्मीफ्रा, इपिपिएल नि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा एबार खननै बैसागु रंजागोन। खनसे 14 एप्रिलाव जोंनि जे हारिमुवारि बैसागु बेखौ जों रंजागोन आरो 4 तारिख जुनाव जोङो इलेक्शन देरहाखांनानै आरो फिन खनसेबाव जोङो बैसागु रंजानानै जानजि सोमावगोन। जेन्नायनिबो बैसागु फालि आं खावलायो। राजुन नार्जारि हागोन हाया भुटानाव थानाय, आसामनि दाब दाब जायगायाव थानाय जायफोर बोसोर बोसोर हारिनि थाखाय हांमा सुरे सुरे जोबथेसालियाव थानाय इलेक्शननि सिगां बैसागुनि सिगां लोगो हमनानै सावरायलायनानै जाहाथे बैसागुखौ जोबथेसालियावनो बिथांमोनाबो खुंनो हायो। बिथांमोनखौ देरहाखांनायनि उनाव लोगो हमगोन। राजुन नार्जारि हागोन हाया मा खेबनै 12 बार बोसोरसेयाव 12 मास थायो, 12 मास बैसागु फालि, जेन्नायनिबो बैसागु फालि। दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया। गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा। देरहागोना रोखा जाबाय आरो आं फोसावदों जोंनि इपिपिएल कर्मीफ्रा, इपिपिएल नि दैदेनगिरि आरो मावथिफ्रा एबार खननै बैसागु रंजागोन। खनसे 14 एप्रिलाव जोंनि जे हारिमुवारि बैसागु बेखौ जों रंजागोन आरो 4 तारिख जुनाव जोङो इलेक्शन देरहाखांनानै आरो फिन खनसेबाव जोङो बैसागु रंजानानै जानजि सोमावगोन। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय देग्लायनि बैसागुखौ राजुन नार्जारिया खेबनै फालिगोन। देरहानाय मुंनि खेबसे आरो बर' हारिनि थाखानाय हारिमु बायदि गाजा गोमजा बोसोरफ्रामबो बर' हारिया बैसागुखौ गाजा गोमजा फालियो आरो इउपिपिएल पार्टीनि रंजानाय देरहासारनायनि थाखाय फिन बैसागु। लोगोसे आं दिनैनि समाव राजुन नार्जारिखौ आं खावलायगोन इलेक्शननि सिगां आरो बैसागुनि सिगां बर' हारिनि बिर जोहोलाव, भुटानाव थानाय बिर जोहोलाव, आसामाव थानाय दाब दाब जायगायाव जोबथेसालियाव थानाय गेदेरमा दैदेनगिरि, सिनियर जुनियर गासै आंगो लोगोफोरखौ राजुन नार्जारिया लोगो हमनानै बिथांमोननि थानाय जानाय, बिथांमोननि देहानि सोमोन्दै सावरायलायनाय जागोन आरो लोगोसे बिथांमोननि न'खरनि गथ' गथाय, बिथांमोननि अनसुलि बिसि, बिथांमोननि बिदा फंबाय, बिमा बिफा, बिथांमोननि न'खराव थांनानै मा जादों मा लोंदों बिथांमोननि देहानि सायाव खबर लागोन। बिथांमोना गोदान बोसोराव गाननाय जोमनाय दंना गैया, बिथांमोना बैसागुखौ माबोरै फालिगोन, बिथांमोनजों बिर जोहोलाव जोबथेसालियाव थानाय न'खराव थांनानै मोजां गाज्रि सावरायनानै बिथांमोननि जेंनाफोरखौ हेफाजाब मदद होगोन होननानै राजुन नार्जारिया हागोन हाया। आरो लोगोसे जायफोर वारेन कर्ट कासारि थांनो गोनां जानाय बिथांमोननि जेंनाखौ इलेक्शननि सिगां सावरायनानै, बैसागुनि सिगां सावरायनानै बिथांमोना गावनि न'आवनो, गावनि आंगो गामियावनो, गावनि बिदा फंबाय, जाथि खुरमा, रायजो राजाफोरजों रंजानो हानाय बायदि साफ्रोमबो एक्सननि बेफोरनि जेंनानि सायाव सावरायलायनाय जागोन जाहाथे बैसागुखौ मोजाङै रंजानो हायो। इलेक्शननि समाव गावनि न'आवनो थानानै भट होनो हायो। बेफोरखौ मोजां गाज्रि एक्सननि बेफोरजों जायफोर केस गोनां बिथांमोनजों सावरायलायनानै मोजां गाज्रि सावरायनानै समाधाननि लामाखौ बिथांमोननि समाधानखौ जाहाथे न'आवनो थानो हानाय, बैसागु बोथोराव रंजा बाजा न'आवनो थानो हानाय,
गावनि गथ' गथायजों गामिनि रायजो राजाफोरजों एखे लोगो रंजानो हानाय जायफोर केस गोनां बिथांमोननि राहा लामा नागिरनानै होगोन आरो फिनै बैसागुनि उनाव जायफोर जोबथेसालियाव थानाय आरो जोबथेसालिनि न'खरनि आरो जायफोर केस गोनां बिथांमोननि जेंनाखौ इलेक्शननि रिजाल्टखौ लानानै जाहाथे मोजां गाज्रि सावरायलायनानै गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानायनि राहा लामाखौ नागिरनानै होगोन बेफोरनि सायाव सावरायलायगोन होननानै बुंनो हागोन ना हाया राजु नार्जारिया? दतमा ब्लक BPF नि जे फेसबुक पेज बे फेसबुक पेजाव बिथांमोना मानाव गेदेर BTR नि चिफ प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै आरो बे भिडिअआव बिथांमोना मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ दानफ्ले होनानै बिथांमोना नंखायै फोसावनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों। जोङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो माखासे बुंफिननांगौ जे बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय दतमा ब्लक BPF नि जे फेसबुक पेज बे फेसबुक पेजाव बिथांमोना मानाव गेदेर BTR नि चिफ प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै आरो बे भिडिअआव बिथांमोना मानगोनां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ दानफ्ले होनानै बिथांमोना नंखायै फोसावनायखौ जोंनि नोजोराव गोग्लैदों आरो बेनिखायनो दिनै जोङो UPPL पार्टीनि जानानै बे भिडिअखौ लानानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों जे बिथांमोना मानाव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ हगारनानै बाव असमिया रावजों लिरनानै होदों जे बेंगली आदिबासी राजबंशी नेपाली हकलक माटिर पाट्टा दिब नवारे प्रमद बर' होननानै बिथांमोना असमिया हांखोजों लिरनानै होदों आरो बिनिनो एसे गाहायाव रावनोबो हा होनो हाया रायजो राजाफोरा थगाय जाजोब्बाय होननानै बर'नि मोनसे लिरनानै होदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव सोरनो हा होनो मोनो आरो मोना बे बाथ्राखौ बयबो रोखायै मिथिगौ। आयेन बायदियै सोरनो होजायो आरो होजाया बेखौ रोखा फोरमायदों जोंनि जे 1886 नि जे हा हुनि जे नियम दङ बे नियम बायदियै ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव सोर मानसिफ्रा हा मोनो आरो सोर मोना बे बाथ्राखौ रोखा खालामदों आरो बे बाथ्राखौ BTR ओनसोलनि एबा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव थानाय गासैबो सुबुङानो मिथियो। बेनिखायनो दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ फोसावनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। बर'फोरनि बेलायाव बिथांमोना बुंदों जे रायजो राजाफ्रा थगाय जाजोब्बाय आरो असमिया रावजों लिरनानै बिथांमोना बुंदों माखासे मानसिफोरखौ माखासे हारिखौ टारगेट खालामनानै जे नोंथांमोना हा मोननाय नङा। दा बेफोरबायदि बेले बेजे फोसावनानै बिथांमोना नैबे लकसभा बिसायख'थिनि समाव बिथांमोना राजनितिक भाबै मुलाम्फा आदाय खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों। बिनि अनगायै बेयो जेबो नङा। रायजो राजाफ्रा मिथिनानै मोजां मोनगोन जे थांनाय BPF नि सरकारनि समाव खालिबोल' 15,000 15,000 मानसिफ्रा हा हुनि पाट्टा मोनदोंमोन। बिथांमोना हा हुनि पाट्टा होनो थाखाय जेबो खामानि मावबोआखै। गोबां बर' रायजो राजाफोर दङ खास हायाव थानाय PGR VGRफ्राव थानाय सोरबा बिबौनिफ्राय बिफानि नामाव ट्रेन्सफार बिफानिफ्राय फिसालाफोरनि नामाव ट्रेन्सफार खालामनायनि बायदि रोखोमनि जे हा हुनि खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ बिथांमोना मावाखै। नाथाय मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय जे BTR सरकार बे BTR सरकारा बनाफाइड सिटिजेनफोरनो जायफ्रा हा हु मोनथावथाव मानसिफोर आरो जायफोरा ट्रेन्सफार खालामनांगौ बिबौनिफ्राय सोरबा बिफानि नामाव सोरबा फिसालानि नामाव जे खालामनांगौ बेफोरबायदि गासिबो जे मोनथावना जे हानि पाट्टा बेफोरखौ बे 3 बोसोरावनो
1,06,000 1,06,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा होदों आरो जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा हा हुनि जे जेंना बे जेंनानिफ्राय दिनै बिथांमोना मोनसे मोजाङै सुस्रांजानाय मोनसे लामाखौ मोनदों आरो दा जिहेतु बिटिआर सरकारा गोरलैयैनो रायजो राजाफ्रा सार्केल अफिसाव फैयाजासे बिथांमोना अनलाइनावनो हा हुनि ट्रेन्सफार खालामनाय एबा हा हुनि गुबुन गुबुन खामानि मावनायखौ दिनै अनलाइननि गेजेरजोंनो खालामनो हायो। दिनै 6 शिड्युल जेसेबां दं बे 6 शिड्युलफोरनि गेजेराव बिटिआरआनो गिबि जे दिनै अनलाइननि गेजेरजों मोनसे पर्टेल एप्सनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि हा हुनि जे जेंना बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावनो हायो। दा बेबायदियाव दिनै बिटिआर सरकारा खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो दिनै दतमा ब्लक बिपिएफनि जे पेज बे पेजआव माने माराव गेदेर प्रमद बर'नि मोनसे भिडिअ फोसावनानै दानफ्ले दुनफ्ले खालामनानै माने उगुल थुगुल जे बाथ्रा फोसावनाय बे बाथ्रा फोसावनायखौ बिथांमोना खालामदों। आं एसे आगोलनो बुंदों जे दिनै जोङो इउपिपिएल पार्टिया एनडिए आव दङ आरो एनडिए महरै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि बिबान रुजुननो थांगासिनो दङ आरो बिनिखायनो जोंनि क'क्राझार लकसभाया जिहेतु इउपिपिएल हान्जानो हगारदों आरो इउपिपिएल हान्जाया जिहेतु देग्लाय देरहागोन बेखौनो बिथांमोना अपोजिसन पार्टिया जिंगासिनानै नंखाय बाथ्रा फोसावनानै भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ नरेन्द्र मदियानो प्रधान मन्त्रि जागोन, गाहाय मन्त्रि जागोन आरो जों जिहेतु एनडिए गोरलैयैनो जों बाहाय देरहालांगोन। बिनिखायनो रायजो राजाफोरनो बिथांमोना जेबो बुंनांगौ गैयैखाय नंखाय बाथ्रा बुंनानै बर'फोरनि गेजेराव आलादा फोसावनानै गुबुन हारिफोरनि गेजेराव आलादा फोसावनानै बेबायदि भट आदाय खालामनो नागिरदों। नाथाय रायजो राजाफ्रा इसेबां माने दा सांग्रां जे बबाव मा जागासिनो दङ, सोर मा मावगासिनो दं बेफोर गासैखौबो मिथिगौ। बिनिखायनो जेसेबांखि नंखाय बाथ्रा फोसावा मानो खुनु रायजो राजाफ्रा बिथांमोननि बाथ्रा बुंनायखौ एबार खोनासङा आरो बिथांमोनखौ मदद खालामनाय नङा। माने राजखान्थि भाबै बिथांमोना जेन' रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनानै भट आदाय खालामनो हायो बेबायदि बिथांमोना सानदों। नाथाय दिनै बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ गमामायैनो बे बिटिआर ओनसोलाव मा खामानि जागासिनो दं। मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा मा खामानि मावगासिनो दं, फरायसाफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों फरायसाफोरनि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय मा हाबाफारि लादों, लाइमोनफोरनि थाखाय दिनै स्किल डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। गुबुन बिथिंफ्राव दिनै जेरैबायदि दावगालु खामानि मावदों बेफोरखौ नुनानै माने अपोजिसन पार्टिया दिनै बिथांमोना गिदों जे फैगौ लकसभा जे बिसायख'थि जागोन बे लकसभा बिसायख'थियाव बिथांमोना गाज्रि रोखोमै जेनगोन, खम भट मोनगोन बेफोरखौ गिनानै दिनै बिथांमोना नंखाय बाथ्रा फोसावदों आरो बेबायदिनो बिथांमोना मुलाम्फा आदाय खालामनो नागिरदों। जों दिनै बिथांमोनखौ गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारियो बेबायदि नंबां जाबां जेन' बाथ्रा फोसावा आरो बेबायदि जाहाथे खालामा। जोंनि पार्टिनिफ्राय अलरेडि बिनि सायाव लिगेल जि एक्सन लागोन बिनि थाखाय राहा खालामनायबो जाबाय। ओंखायनो जेन' रावबो बेबायदि नंथारै बाथ्रा फोसावनानै गावबा गाव जेन' माने आयेननि नोजोराव जेन' बिथांमोना दसि जाया बिनि थाखाय जों दिनै पार्टिनिफ्राय गोख्रों रावजों बिथांमोनखौ जोङो सोंखारि हरदों।